दिनै जों ओनसोलनि गामियाव थाग्रा गासिबो जों आइ आफानिफ्राय मदद मोनदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबीनि जों बोसोन मोनदों। लोगोसे जोंनि एबसुनि सारमोननिफ्राय जों जथेस्थ' जोङो बोसोन मोनदों। लोगोसे जोंनि इउनियननि आनसलिकनि बायदि बायदि खामानिखौ बिसोरनिफ्राय जों बोसोन लानानै हाबाखौ बोरै सोलिनांगौ बोरै सोलिनाङा बोरै मावनांगौ बोरै दांनाङा जों बिसोरनिफ्राय बोसोन लानानै बे हाबाफारिखौ जों लानाय जायो। लोगोसे जोंनि आनसलिकआ जोबोद खस्थ' खालामदों। बिथां जोंना जांगिला ब्रह्म, बिथां दनेश सारमोनहा जोंनो ओरै खालामनांगौ ओरै खालामनांगौ होननानै जोंनो बोसोन होनानै जों बे हिसाबै जों खामानिखौ मावो। दा बेवहाय देग्लाय आरो होनाय जाबावदों। बे बुरै बे फिसाला गैयि ओमफ्राय बोराइ गैयि फिसाइ गैयि बेफोरनो जों दिनै आर'नाइ गांफा गांफा मान होनानै दख'ना गांफा गांफा होनाय जादों 30 जन। दा बेनो आरोखि। रांखान्थियारि बिथिंखौ माबायदि सामलायनाय जायो नोंथाङा, जिहेतु नोंथाङा गोबां गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ गाव हारसिङैनो सामलायनायखौ नुनो मोनो? बेयो आं फिसा साख्रि मावो पावार ग्रिडआव। आं बेखौ बहुद गोजाननिफ्राय मावबाय थायो। बे बेथनखौ एफा एफा दोननानै दोनथुमबाय थाखायो आरोखि। आंहा एथ' दिनाव एथ' बोसोराव आंहा मोनसे हाबाफारि दं। आं बेनिफ्रायनो बेथननिफ्रायनो एसे एसे दोनबोखायो आरोखि। ओमफ्राय बे थिग टाइमाव आं बे खामानिखौ मावनाय जायो आरोखि। नोंथाङा मा उद्देश्य एबा मा थांखिजों नोंथाङा बेबायदि हाबाखौ मावबाय? जिहेथु नोंथाङा नोंथांनि न'खरखौ नायनो थाखायल' मोनसे फिसा साख्रि दं। बेनि अनगायैबो नोंथाङा ओनसोलनि रायजो राजाफोरनो माब्लाबा कम्बल होयो, माब्लाबा बायदि हाबाफारि खुंनानै थुलुंगाखां बा सांग्रांथियारि मेल आरो दिनै बैसागु नोंथाङा खुंफुंदों। मा थांखि दं नोंथाङा? आंहा ओनसोलनि गथ'फोरखौ, ओनसोलनि लाइमोनफोरखौ जौ जुवानिफ्राय, गाज्रि आखुनिफ्राय बेफोरखौ फोसाबनो थाखाय आंनाव जेबो रोंगौथि गैयाब्लाबो, जेबो रोङाब्लाबो बे खामानिखौ आं मावनो मोजां मोनो। जों बेखौ जोंनि नैबे आनसलिकखौ लानानै सावरायदों। जों डिस्ट्रिक्टखौ लानानै सावरायदों। आं ओरैखौ मावनानै सार मावजाना मावजाया? थारमाने मावनो हागोन, जेबो नङा, जोंबो उनाव दङ, नोङो मावनो हागोन। दा बेखौ लानानै आंनाव जेबो उद्देश्य गैया। उद्देश्यआ बेनो आंथ' जाम्बा मानसिखा। खालि आं मोजां मोनो बेबायदि कालसारखौ नांथाबदों आरो बिदियाव खरसा खालामनो आङो जेबो आंहा हेंथा गैया। बेबायदियावबो खरसा खालामनानै नोंथांनि न'खरा सोलिनो हायो ने? आंथ' गोदो बिराद गोरिबखामोन। आं दा एसे गावखौ एथ' गिदिर फाउन्डेसन नङाबाबो, एथ' गिदिर माबा नङाबाबो, आङो बे जिनिसखौ आंनि माखासे जिनिसजों आं बे जिनिसखौ मावो आरोखि। नोंथाङा गोबां गोजोननाय मोनो नामा बेफोरबायदि मावनानै? आं बिदि मावनानै खोब मोजां मोनो। लोगोसे आइ आफानिफ्राय जोङो जोबोद अननाय मोनो। मावबाय थाथों, जोंनि अराय जों खिथुआव दङ। माखासे जों बुद्धिनिफ्राय बेखौ बोसोनखौ मोनो आं। ओमफ्राय आंनाव बे उद्देश्यखौ आंहा जेबो रोंगौथि गैया। सारमोनानो मिथिगौ, नोंसोरनो मिथिगौ। आं लेखा फराय गैया, जेबो गैया। उद्देश्य सोंब्ला माने गुबुन बादि माबा माबि अबेबा बेबायदि आंनाव गोसो गैया। माबानो हाया। आंहा अलरेडि दंखायो, जोंहा आफाद दंखायो, जोंना एबसु दंखायो। जों एबसुजों नायनानै मावो, एबसुजों साननानै मावलायो, ज' हेफाजाब होयो। आं बेनो दं आरोखि। जोङो लोगोसे जोंनि बे फुङाव जों हाबाफारि खालामदोंमोन खैफोराव उरायनाय सान्थि गोजोननि। लोगोसे जोंहा जोहोलाव सोमलानि बेखौ जों मान बावदों। मोजाङै गाहामै न'खराव थांना थाथों होननानै जों बेखौ आर'ज गाबदों भगबानाव। आरो सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै जों समब्ला सारखौ जोङो गोसोजों बिखांदों। दा जोंहा हाबाफारिया जिल्ला क'क्राझार एबसुनि नेहाथारि मा नाममोनलाय, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी सारआ जोंनाव नुजाफैदों। आं बेवहाय खोब मोजां मोनदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि बर' समाज, बर' साहित्य सभा, लोगोसे जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबिखौ लानानै जों दिनै मोनसे फिसा गेवलां मेल लादों। बेवहाय जों बैसागुखौ खुंनानै मा जानो, माखासे जोंनि बे दानि थासारिखौ लानानै, दानि बे मोजां गाज्रि थासारि लानाय बे बोसोनखौ जों खोनासंनो, उन्दै उन्दै गथ'फोरनो खोनासंनो थाखाय जों आलासि लिंबोदों। मोजां बुंलांबाय सारमोना। दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा गोसोआव लानानै गावखौ फाहामना थानांगोन, गावखौ मोजाङै सोलिनांगोन। दा गायनाय फुनाय दिन फैबाय, बैसोआवल' थाबाय थानानै जानाय नङा। गायनांगोन, हालेवनांगोन, मावनांगोन, दांनांगोन, जानांगोन। जाय जिखि खामानि मावा मावनांगोन। दा आं बेखौनो बुंबाय आरोखि। गिबियावनो साबायखर बावहरदों नोंथां खौरांगिरि
साफ्रोमखौबो। नंगौ जोङो सांसां लाइमोन हान्जाया बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो थामथि रंजालि बैसागु जों खुंफुंदों। जोंहा हाबाफारि बायदि फुंबिलियाव हान्जानिनो फिरफिला बिरहोनाय आरो गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ लोब्बा लाखिनानै गोदान बोसोरनि जों फिरफिला बिरहोदों। बे हाबाफारिखौ फिरफिलाखौ सालाकाथि दखरा एबसुनि लोगो आफादगिरि बिथां बिदा गेदेर खोमथा नार्जारि बिथाङा उरायहोलांदों। जोङो हाबाफारिखौ बिदिनो गोबां लानो हायाखैब्लाबो जोङो माखासे सम आरो थासारिखौ नायनानै जों बेबायदि फिसा फिसा हाबाफारिखौ लानाय जादों। जेरै गथ'फोरनि थाखाय माखासे गेलेमु आयदा दै बोरि बारनाय, बेजों लोगोसे हौवासाफोरनि थाखाय दावज्ला सौलायनाय आरो बिदिनो माखासे मोनथामसो बेफोरबायदि जोङो गेलेमु आयदाखौ जों लानाय जादों। आरो माखासे ओनसोलफोरखौ जोंहा अनेक फोसाबलांनांगौ दं हिसाबै बा जों लाइमोनफोरखौ जोंहा फोरोंलांनांगौ दं हिसाबै बा जोंहा सोलायनाय लाबोनांगौ दं हिसाबै जोङो गेवलां मेल लानाय जादों। बे उद्देश्ययैनो जोंहा बे गेवलां मेलावहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला एबसुनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि बिथाङा बाहागो लानानै हयथ' हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामदों। आरो जर'खा आलासि महरै ओनसोलनिनो सासे साननो हनो गोरों मेलेमजिबि सार मोनसे समनि सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि बारगा आफादगिरि सर्बेस्वर ब्रह्म सार बिथाङा बाहागो लाफैनानै जोंनि गेजेराव माखासे गोनां गोनां बाथ्राजों बिबुंथि लाखिलांदों। आरो बिदिनो ओनसोलनि गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। आरो जों हाबाफारि बायदि दा हारिमु मोनाबिलियावहाय जोंजोंनो हांख्रायजानाय लेखायै सफैगोन सोरजिसुमा बैसुमुतियारि बिथाङा सासे देंखोगिरि हिसाबै जों बिथांखौ मोननो हादों आरो बेखिनियावनो। बे गासिबो नोंथांमोना बे हाबाफारिखौ बिनि गुदियाव सोरनि बिहोमा दं होनोब्ला आंनि साखाथियावनो दं। हयथ' माने बिथां बे ओनसोलाव जोनोम जानाया बा मोननो हानाया जोबोद खाफालनि खोथा। बुंनो थाङोब्ला बिथाङानो गावनि बेसेन गोसा गोलोमदैनि थैखौ माने दै खालामनानै बिथाङा माखासे गावनि मोननाय खामायनाय रांखौनो एसे बोख्लायनानै बा दोननानै बिथाङा बेबायदि माखासे मिजिं रनसायनानै बेबायदि मोजां मोजां हाबाफारि लाबोबाय थादों। थिग बिदिनो दिनै बिथाङा बेबायदि हाबाफारिखौ लानो हादों। आरो फैगौ समाव बिथाङा बेबायदिनो माखासे मोजां मोजां हाबाफारिखौ लालांगोन। आरो जों बिथांजोंनो थाफानानै बिथांनि दहाय लानानै जोङो बिथांजों बेबायदि हाबा मावलांनो मोनबाय थागोन होननानै जों आसा खालामदों आरो। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।